हेल' गाइस आंनि बड'सा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारनिफ्राय आं फिन बरायनो थालायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम आरो जाय गोदान नायदों बिसोरखौ साबस्क्राइब खालामना ला। आंनिफ्राय गोदान भिडिअ हरबाय थालांगोन आरोना। दिनै माने जोंहा न'आव आर'ज लागोन आरोना, माने बाथौ गोदान गायसनगोन। ओमफ्राय ना माने मन्दिर बानायदोंमोन, बे मन्दिरखौ दिनैनिफ्राय माने जागायसिगोन आरोना। नोंथांमोना नायलांबाय था आरोना भिडिअखौ मोजां मोनो कमेन्ट हरबानो जाबाय। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ ना लोगोफोर। दा लोगोफोर दा सिजौ दंफां दानस'नो थाखाय माने सानद्रि मोनसे नांगौ जायो आरोना। ओमफ्राय सिखा लागोन दा, ओमफ्राय फालि गुफुर मोनसे लागोन आरोना। ओमफ्राय सानद्रिखौ खाथियाव दोनखानांगौ जायोना, सुफोरा हाबजानो गिनांगौ नङाबा। दा दानस'बायानोसै आरोना खादबा, ओमफ्राय दानस'नानैहा बेखौ सानद्रियाव दोनगोन आरोना। ओमफ्राय उनावहा बेखौ मन्दिर सिङाव लांगोन आरो, लांनानै उनाव फबगोन आरोना जावनानैहा। ओमफ्राय दैजों एसे दा सुस्रागोन, बुस्थुखौ माने गोथार खालामनांगोन नालाय, बे माने बाहेरनि बुस्थु नालाय बेयो आरोना। ओमफ्राय बेखौ सानद्रि दोननानै दैजों एसे सुगोन आरोना। ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय नुलांबाय थागोन आरोना। दै एसे सुबाय, सुनानै दा मन्दिर सिङाव लांगोन आरोना। ओमफ्राय दै सुना लाबाय, एसे माने साफा खालामबाय आरोना, गोथार खालामबाय आरो जेनेबा फालि गुफुरजों दा हमना लांसिगोन आरोना मन्दिर सिङाव। नङाबा सुवा बिराद हाबजानो गिनांगौ आरोना आखायाव, गोफारथारनानै सुवा। लांबाय आरोना मन्दिर सिङाव। बेखौ दा जावनानै गय फाथै जरासे, ओमफ्राय माबाजों मा होनना बुङो बेखौ, लाइजौलाइ बिलाइजों फाननानै मेरायनानैहा बेखौ माने हा सिङाव फबनानै माने बेखौ सिजौ गसायाव गायो आरोना। बे जोंनि बाथौनि नेमखा आरोना, बिदि खालामो आरो। एसे हा लांनांगोन आरोना साइडनिफ्राय, नङाबाथाय सिगां दा दोसोनाय समाव हा मोना नालाय साइडआव। सिगां एसे जावनानै दा फबसिगोन आरोना। नायलांबाय था होमबा ना लोगोमोन। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम आरो शेयारबो खालाम। आरो मन्दिरा माबायदि जाखोथाय बानायनाया, कालारफोरा माबायदि जादोंथाय लोगोफोरा कमेन्ट खोन्थाहरलाय आंनो, मोजां जादोंना गाज्रि जादों। नायलांबाय था होमबा ना। लोगोफोर दा दसेनो आर'ज लागोन आरोना, सिजौ गायसननाय जाबानो आर'ज लागोन आरो। ओमफ्राय मिस्थि लादों, ओमफ्राय सिंग्रा लादों आरोना, गाज्रिफोर लायाखै आरो, प्रसाद लायाखै आरो। ओमफ्राय दा बे सिजौ गायसननाय जाबानो माने आर'ज लासिगोन आरोना। दसे टाइम दं आरोना, बारा गैला 10 मिनिटसो आरो। गायसननाय जाबानो माने आर'ज लागोन आरो। जागायजेनबाय ना आर'जआ, नायलांबाय था होमबा ना लोगोफोर।